खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 24 नबेम्बर 2025 मायथाइ एबा 7 आघन दान 1432 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै गोदान खामानि जागायनो थाखाय मोजां सम। नोंथांनि फोथायथिया जायखिजाया गोनां थिरांथानि थाखाय नोंथांखौ थार लामायाव लामा दिन्थिगोन। खामानि थिलियाव थासारिफोरा नोंथांनि फारसे मोजां जागोन, नाथाय हरखाब गोजानाव था। रांनि सोमोन्दै सानथांखिफोरा दिनै गोख्रों जागोन। नखरनि बैसोगोराफोरनि दैदेननाया मुलाम्फा जागोन। सानजौफु जाखांनायनि उनाव गोसोआ सिरि आरो गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों जोंथि खमला गाब। वृषभ राशि। नोंथांनि प्रेक्टिकेल सानस्रिया नोंथांखौ दिनै मोनफ्रोमबो जेंनानिफ्राय बारग'नायाव मदद होगोन। नोंथांनि बोसोनखौ मावख'आव गोनांथार सानना लानाय जागोन। आय बांनायजों लोगोसे माखासे उफ्रा खरसाफोरबो जानो हागौ। नखरनि बाथ्राफोराव धैर्य लाखि। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव बुजिलायनाया बांगोन। दिनै बांसिन दै लोंनाया सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें बादाम गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गोसो गुदुं मोनगोन आरो गोब्राब खामानिफोराबो गोरलै जागोन। सासे गोनां सुबुंखौ लोगो हमज्लायनाया मुलाम्फा गोनां जागोन। हरखाब दावबायनायनि खाबु दं। रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान खाबुफोर ओंखारगोन। लोगोफोरजों सम हगारनाया नोंथांनि गोसोखौ जौगाहोगोन। मोनसे गोजाम जेंनानि सुस्रांनायबो मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोथां गाब। कर्क राशि। गोसोआ गोथौ जागोन आरो सोरबा मोजां मोनजाग्राजों रायज्लायनाया गोसोखौ गोजोन होगोन। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय बिथिङाव धैर्यजों दावगागोन आरो जाफुंसार जागोन। दिनै मोनसे गोदान सानस्रि एबा बिथांखिया मुलाम्फा लाबोनो हागौ। रांखान्थियारि बिथिंफोरा दिदोम थागोन। दिनै नोंथांनि सावस्रिनि थाखाय जिरायनाया गोनांथार। मोनाबिलियाव नखरनि आबहावाया गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 20 आरो खाफालगोनां गाबा जादों मुगा गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि दैदेननायनि गुनफोरा जोंखांगोन। मोनसे गोनांथार हाबायाव नोंथांनि बोसोनफोरा बयखौबो गोहोम खोख्लैगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोदै-गोदै जागोन। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ साननानै ला। नोंथाङा सावस्रियाव गोदान गोहो मोनदांगोन। माबा मोनसे मोजां खौरांखौ नेनानै दिनै जाफुंनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफालगोनां गाबा जादों सनानि गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि मोजां फिथाइ मोनगोन। नोंथाङा खामानियाव आबुङै गोसो होगोन आरो आद्रा थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन, नाथाय गोनांथि गैयै खरसानिफ्राय गोजानाव थागोन। सासे लोगोजों एसे उसुबिदा जानो हागौ। गोजाम लोगोजों रायज्लायनाया नोंथांनि गोसोखौ खुसि खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 22 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें मुगा गाब। तुला राशि। दिनै नोंथांनि समायना आरो रायज्लायनाय रोंग'थिया बयखौबो गोहोम खोख्लैगोन। सोमोन्दोआव बांसिन गोदै जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव गोदान मावथांखि मोननो हागौ। सावस्रिया मोजाङै थागोन। मोनाबिलियाव माबा मोनसे मोजां खौरां लानानै बारहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब।
वृश्चिक राशि थाखोमानाय सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जा, नाथाय नोंथांनि मेलेमा मोनफ्रोमबो थासारिखौ सामलायगोन। साख्रि सोलायनायनि जाथावना दं। रांखान्थियारि मुलाम्फाया गोख्रों जायो। गावनि जिउनि लोगोरिजों सम हगारनाया सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। दिनै सोरबा मोजां मोनजाग्रानि बोसोना गोनांथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो निला गाब। धनु राशि दिनै नोंथांनि गोसोआ गोमोथाव जागोन। गोबाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै थानाय खामानिफोराव दावगानाय जागोन। दावबायनायनि खाबु दं। रांखान्थियारि बिथिङाव गोजोनथाव दावगानाय जागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदै गोदैया बांगोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। फोथायथि बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। मकर राशि नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि मोजां फिथाइ मोनगोन। सासे गोनां सुबुंखौ लोगो हमज्लायनाया मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन थागोन। सासे गोजाम लोगोनिफ्राय मदद फैनो हागौ। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 27 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। कुम्भ राशि दिनै नोंथांनि सोरजिथाया गोदान खाबुफोरनि दरखं बेखेवगोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव हेफाजाब मोनगोन। रांखान्थिजों सोमोन्दो गोनां थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। सासे गोदान सुबुंखौ लोगो हमज्लायनाया गोनांथार जानो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 24 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि दिनै नोंथांनि सानबोलावरिया नोंथांनि खामानिखौ गोख्रै खालामगोन। माबा मोनसे सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर दं। नखरजों सम हगारनाया गोजोननाय लाबोगोन। नोंथाङा सावस्रियाव एसे मेंनाय मोनदांनो हागौ, नाथाय साना मोजां थागोन। गोजाम खामानिफोराव जौगागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुवा गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।